Hello friends, बरायबाय चेनेलाव पिन खनसेबाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां फरायगासिनो दङ। बेनो जाबाय गाबोन एग्जाम दं सानडे। बेनो जाबाय ग्रेड 3 आव डिग्री लेभेलाव NHS लेभेल डेट फैगोन जों बेखौ नायगासिनो दङ। एन्ड नोंथांमोननि साख्रि जयनिं बेनि सायाव सावरायगोन ग्रेड 4 दा फाइनाली नोंथांमोननि बाइबा टेस्ट गासैबो जिल्लायाव जोबजोब्बाय। जास्ट नेदों एपइन्टमेन्ट लेटार एबा फाइनाल रिजाल्ट। तो बेनि सायाव सावरायगोन आरो जाय नोंथांमोना नैबे चेनेलाव गोदान फैदोंमोन ना साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो लेटेस्ट नोंथांमोना बड' जब इनफ'आव मोनबाय थागोन। दा गोबाव खालामा जों थांग्रोनो फार्स्टआवनो बेनो जाबाय अफिसियेल वेबसाइटआव। स' दायो जों फैबाय अफिसियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो फरेस्टनि फिजिकेल टेस्टआ नोंथांमोना लास्ट विक जुनाव एबा फार्स्ट विक जुलाइआव जानाय चान्सआ दङ। थ' बेखायनो फिजिकेल टेस्ट नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय थादो। हौवाफोरा 26 km अके बेनिफ्राय हिन्जावफ्रा 16 km थाबायनांगोन। बेनो जाबाय 4 आवार्सआव एबा 4 घन्टायाव नोंथांमोना कमप्लिट खालामनांगौ। कुनु एक्सिलेन्ट गैया, जास्ट क्वालिफाइं नेचार। नोंथांमोना टाइमाव हाबबानो बेनो जाबाय क्वालिफाइ जागोन। आरो नेक्स्टआव बाइबा टेस्ट दङ। बाइबा टेस्ट पास खालामबासो लास्टआव काट अफ लानानै साख्रि। दे बिनि काट अफ दासिमबो मोनथियाखै। दा बिनि काट अफ दासिमबो मोनथियाखै। हमना लादों 76 कार्डआव एन्ड बेनिफ्राय 80+ बेनो जाबाय ग्रेड 1 आव बेखिनिखौ हमना लाथ'दों। अके बे दोनथ'बाय। दानिया जों फैबाय गाबोननि एग्जाम। गाबोननि एग्जामा बेनो जाबाय ग्रेड 3 आव। अके ग्रेड 3 आव जायनाखि डिग्री पासआव जि पस्ट फैदोंमोन नोंथांमोना एग्जामा गाबोन जासिगोन। दा जोङो माखासे अफिसियेल नटिसखौ नायनो जे गाबोन मा एग्जाम दङ। दा बे जाबाय अफिसियेल नटिसमोन एप्रिल दानाव ओंखारनाय। गाबोननि बे 569 नि गेजेराव 190 पस्टआबो दंफायो डिग्री लेभेलाव। गासै 6टा डिपार्टमेन्ट्स दङ आरो पस्टआ नोंथांमोना गासै 7टा मोनदों। देन बेनि गेजेराव डिग्री लेभेला जाग्रोसिगोन आरो बेनो जाबाय 15 जुनाव। आरो बेल' नङा। स' बेनिफ्राय नैबे HS लेभेलनि 104आ एग्जाम डेट फैथ'वाखै दे, जेराव एग्रिकालचार फरेस्ट बेनिफ्राय नोंथांमोना NPR दङमोन बेयाव दासिमबो ओंखारथ'वाखै। अके थ' बेखौ आं दोनथ'बाय। नेक्स्टआव डेट फैयोबा जों बेखौ एसे एनालाइज खालामगोन जोबनायथिं। बेनिफ्राय बेल' नङा आरो मोनसे दंबावो बेनो जाबाय नोंथांमोननि 372 पस्ट नाय। अके बेयाव नोंथांमोना IPO दानानै अफलाइन खालामदोंमोन नन टेक्निकेलाव। थ' बेयाव WCD दंमोन, बेनिफ्राय स्किलाव दंमोन, बेनिफ्राय हेल्थआव दंमोन। बेनि आन्दाराव जि डिग्री लेभेलनि पस्ट फैदों बेनि एग्जामा गाबोन जाफागोन। आरो बे पस्टआव HS लेभेलबो ग्रेड 3 दंमोन, बेनि डेटआबो फैथ'वाखै, नेक्स्टआव फैगोन। देन बे थांबाय। दानिया मोनसे दंबावो बेनो जाबाय 263 पस्ट दंमोन टेक्निकेल प्लास नन टेक्निकेल। बिनि आन्दारावबो जायनाखि डिग्री पासनि दङना जेरै सुपारभाइजार दंमोन WCD आव, थ' बिनि एग्जामा गाबोन कम्बाइन जाफासिगोन। अके आरो बिनि आन्दारावबो HS लेभेलनि दंमोन ना, बे एग्जाम डेटआ फैथ'वाखै। दा बे एग्जाम डेटआ माब्ला जाथावगौ जों बेखौ केलेन्डाराव नायगोन, होमबानो जों एसेबाबो आइडिया मोनगोन। खारन जोंहा टाइम बारा गोबाव गैला, BTC आव इलेक्सन फैगासिनो दङ। दा नायदो नै। स' नोंथांमोना जुलाइआव जुदि जायोबा, जुलाइआव फार्स्ट सप्तायाव जायोबा 6 जुलाइआव जानाय चान्सआ थायो, खारन सानडे गोग्लैगोन। आरो जुलाइआव जायाबा नोंथांमोना HS लेभेला, अके जास्ट HS खौ होनदों, जुदि जुलाइआव जायाबा जुनावबो चान्स दङ। बेनो जाबाय नै दा जों बेयाव नायोबा 29 जुनाव लास्ट सप्तायाव जानो हागौ। नैबे 15आ गाबोन बे गैखाला। नाथाय 22आव जुदि जायोमोनब्ला, नैबे 22 दङना बेयाव जायोमोनब्ला दाहालागै एग्जामनि अफिसियेल नटिस फैगौमोन, नाथाय दासिमबो मोननो हायाखै। स' बेखायनो 29 जुनाव नङाबा जोंहा 6 जुलाइआव एग्जाम कन्डाक्ट खालामनो हागौ। बेनो जाबाय HS लेभेल ग्रेड 3 आ। अके स' बेखायनो बयबो नोंथांमोना फरायबाय थाखा, जाहाथे एग्जाम पास खालामनानै बाइबायाव थांनानै साख्रि मोननो हायो। दा नायदो नै BTC आव 3000 पस्टनि बारा पस्टआ दायो गोबां पेन्डिं जाना दङ। मानोना अनगयिं जागासिनो दं नालाय, एग्जाम जागासिनो दङ। फिजिकेल टेस्ट खालामनांगौ फरेस्टनि, बेनिफ्राय गुबुन स्किल टेस्ट लानांगौ दङ एग्जामनि रिजाल्ट होनानै। दा बेखौ नायोबा मोनसे बाथ्रा नोंथांमोना एनालाइज खालाम, बेनो जाबाय जोंहा सेप्तेम्बराव इलेक्सन दङ। सेप्तेम्बराव इलेक्सन जायोबा नैबे MCCआ आगस्टआव नांगोन। अके 15 आगस्टनि उनाव MCC नांगोन। अब्ला थ' बिनि उनावथ' साख्रि होनो राइट्स गैया नालाय। होमबा मा जागोन जे नोंथांमोननिया दानि जि एग्जाम जादों बे गासैबो नैबे जुलाइनि लास्ट उइकआव, थ' जुलाइनि लास्ट उइकआव रिजाल्ट ओंखारनाय चान्सआ दङ। अके जुलाइनि लास्ट उइकआव रिजाल्ट ओंखारनाय चान्सआ दङ। बिनिफ्राय 15 आगस्टनि सिगां एपइन्टमेन्ट लेटारा मोननाय चान्सआ दङ। जि पस्ट दङ, जेरै BTC सेक्रेटारि, फरेस्ट दंमोन, ग्रेड 4 दंमोन, गासैबो दाजाबनानै 3000 पस्टनि बारा प्लास GT PGT हमना ला 1400 पस्ट दंबा टटेल 4000नि खाथियाव 15 आगस्टनि सिगां एबा 15 आगस्टआव नोंथांमोना फाइनाल रिजाल्ट एबा एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननाय चान्सआ दङ। मानोना गभर्नमेन्टआ ओरैबायदि मोजां दिनखौ लायो जेरावनोखि 15 आगस्टआ जोंनि फ्रिडम डे, हमना ला जोंहा इन्डिपेन्डेन्स डे। अब्ला थ' बे सानाव कि जाने एपइन्टमेन्ट लेटारखौ BTC आव होनो हागौ आरो। अके दा बेनो जाबाय नोंथांमोननि BTC साख्रि। आरो आसामनिया अक्ट'बरनि, अके आसामना अक्ट'बर 10 आव एपइन्टमेन्ट लेटारखौहाय खानापारा फिल्डआव होनो थांगासिनो दं हाजार पस्टआव। नाथाय बिनि सिगां BTC आव इलेक्सन जागोन नालाय, अब्ला जोङो
आगस्टआवनो पुरा माने जयनिं जानाय चान्सआ दङ अके 15 आगस्टनि सिगां चान्सआ दङ खारन जों मोनथिखागौ सेप्तेम्बराव इलेक्सन अब्ला थ' जोंहा इलेक्सनाव जयनिं जानो हाया बेखायनो 15 आगस्टनि सिगां जुलाइआव साख्रि रिजाल्ट ओंखारनानै 15 आगस्टनि सिगां थ' नोंथांमोना अफिसियेलि जयनिं जानाय चान्सआ दङ दा जियानो जा जायनाखि नोंथांमोना ग्रेड 4आव हमना ला 30 मार्क्सनि जुदि इन्टारभिउ जादोंबा एग्जाम्पल थ' नोंथांमोना जुदि एक्सेलेन्ट लादोंबा स' नोंथांमोना मेरिट बेसिसआव पुरा ग्रेड 4आव साख्रि मोननो थांगासिनो टटेल पोस्टआ 275 दङमोन बेनिफ्राय 193 दंमोन अब्ला नोंथांमोना बेखौ सानोबा हमना ला बेखिनि पोस्टआ नोंथांमोना 468 पोस्टआ ग्रेड 4आव BTCआव लांदां जाना दङ रिसेन्टलि जि इन्टारभिउ जादोंमोन दा बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय देन आरो गाबोन एग्जाम नोंथांमोननि हमना ला स' गाबोन एग्जाम दङ डिग्री लेभेलनि ग्रेड 3आ नोंथांमोना 12टानिफ्राय 2टा PM सिम नोंथांमोना एग्जाम होनो हागोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किं गैया एडमिट लांफा बेनिफ्राय ID प्रुफ गांसे लांफा आरो बे एडमिटआव पासपर्ट फट'खौ नोंथांमोना सिथाबनानै लांनांगोन